दिनै जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गगामुग दख'रानि जे बोसोरसालिया जथुमा बिथांमोना लिंहरनाय बादि जों बाहागो लाफैनानै जों गोजोननाय मोन्दों। मानोना दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव गगामुग ओनसोला मोनसे बर' मैखोम मोनसे ओनसोल आरो बेबादिनो बेयाव जि माहारियारि आफादनि जे मोनसे मोनदांथिजों खामानि मावनाय बेयाव बर' थुनलाइ आफाद आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेबादिनो दिनै हारिनि गुबुन गुबुन जेंनाखौ लानानै बिथांमोना दिनैनि जथुमानि गेजेरजों माखासे थिरांथा लादों आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो थाखानाय मावथांखिफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज जे हाबाफारिफोरखौ दिनै मावगासिनो दङ आरो बेखौ जों फोथायो जे गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा धेमाजि जिल्ला एबसुनि दैदेननायाव दिनै बे खामानिफोरखौ गासैबो बर' मैखोम ओनसोलाव दिनै गावनि माहारियारि जे माखासे मोनदांथिखौ रैखा होनो थाखाय खामानि मावलांगोन आरो दिनै मावगासिनोबो दङ। जोंनि बर' बिजोंनि थाखाय खामानि मावलांगोन, जोंनि समाज बेबस्थानि थाखाय खामानि मावलांगोन, जोंनि समाजाव रांखान्थियारि बिथिंखौ राफोद खालामनायनि बेलायाव सांग्रांथि होनांगौनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन आरो बेबादि नोजोरजों दिनैनि समाव गोनोखोआरि मुगानि जे माखासे जुजिनाय आरो बे गोनोखोआरि मुगानि जे सोलोंथाइनि जुजिनाय बे गासैबो खाबुखौ दिनै जोङो लानो थाखाय बेबादि माहारियारि आफादा जोङो राफोदै बयबो खामानि मावनांगोन आरो बेवहाय गासैबो सुजुग सुबिदाखौ जोङो दिनै गुबुन गुबुन जौगानाय हारिजों थाफानायनि गेजेराव जोङो गावखौनो मोनसे मोनदांथि लानो थाखाय गावनि मोनदांथिखौ दिनै सारा बुहुमनि गेजेराव मोनसे माहारि एबा गेरेमसा हारि हिसाबै जों गसंथानो थाखाय बे खामानिखौ मावलांबाय थानांगोन आरो लोगोसेयै जों बे दख'रा एबसुनि गोदान आफादखौ जों बरायो आरो बिथांमोना जाहाथे इयुनाव मोजाङै खामानि मावलांनो हायो। सार गोबां जोंनि फरायसालिफ्रा थैनो थांगासिनो आरो गोबां फोरोंगिरिबो गैया, बिनि सायाव सार फरायसा आफादा माबाफोर राहा लादों नामा बा बिटिआर एकर्डजों जों दाफुंजानो हागोन नामा सार? दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 27 जानुवारियाव जि मोनसे बिटिआर गोरोबथा जालांबाय बेयाव एबसुआबो सागानगिरि, एनडिएफबिनि मोनब्रै हान्जा सागानगिरि, इउबिपिआ सागानगिरि, दा बिनि गेजेरजों आसाम नाङैनो रायजो जानाय बर'फोरनि थाखाय बेयाव माखासे सोलोंथाइजों आरो राजनिति अधिकारनि बाथ्राया बेयाव नांजाबनानै दङ आरो बेयाव दिनै बर' मिडियाम भेन्सार स्कुलफोरखौ बिटिआरनि बायजोआव थानायनि जेसेबां माने भेन्सार स्कुल दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे राहाफारि बेखौ दिनै आसाम सरकारा मोनसे कमिटि दादों आरो बे कमिटिजों एबसुआ थोंजोङै सावरायबाय थानानै जेंनाखौ बोस्रांनायनि राहा लामाखौ दिनै जोङो बे फारिलाइखौ लादों आरो बिनि गेजेरजों एकर्डआव फैनाय बादियै बे 6.3नि दफानि बादियैनो दिनै भेन्सार फरायसालिनि जेंनाया जोबगोन होननानै जों बेखौ आसा फारिदों आरो आसाम सरकारा बेखौनो जोंनो कमिटमेन्ट होदों आरो बिनिखायनो बे एकर्डआव बे मोनसे जेंनानि फोरमायथिया फैदों आरो बे जेंना एखुथायै एकर्डनि बादियैनो जोबगोन होननानै जोंहा बेखौ खामानि मावगासिनो दङ आरो लोगोसेयै दिनै बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों राजनिति अधिकारखौ मोनसे गावखुंथाय गोहो होनो थाखाय दिनै क्लज नाम्बार 5आव बिटिआरनि बायजोनि बर'फोरनि थाखाय मोनसे गावखुंथाय गोहो जाय गोहोआ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेयो थाबैनो दाफुंजागोन आसामाव आरो बेयो बिटिआरनि बायजोनि सनितपुर बिश्वनाथखौ बाद होनानै एबा सनितपुर बिश्वनाथखौ दोनथ'नानै दिनै बे बिकेडब्लिउसिआ दाजानायनि मोनसे फारिलाइयाव दङ आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बरायदों आरो बिनि नोजोर लाखिनानै जोङो बे गावखुंथाय गोहोखौ मदद होनानै जोङो बेयाव खामानि मावलांनो थाखाय जोङो साखाफारा जागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ अरायसम मदद होलांगोन।